नमस्कार लोगोफोर आङो दिनै भालुकपुङाव फैदों ओमफ्राय आदसा नागा आरोना सासे क'क्राझारनि आदा माने लिंनानै लाबोफादों आंखौ बेरायनो बेनिफ्राय दा आं अरुणाचलाव फैनानै आंनि लोगोखौ आं लोगो मोनफैबाय आरो दा अरुणाचलाव आंखौ माने बेरायहैगोन आरो नाइट माने मोनायावसो बेरायगोन जोङो ओमफ्राय आदानि नामखौ गेजेर बुंना हो सेरजा ओमफ्य गामिया गामि भालुकपुं भालुकपुं नोंनि न' थानाय जायगाया न' थानाय भालुकपुङा खै बोसोर जाबाय आदाया 57 जाबाय बेनिफ्राय आदाया आंखौ लोगो मोननानै आंखौ अरुणाचल भालुकपुंनि सिङाव मा जायगायाव बेरायहैगोन दायो जों माबायाव दं दा एलिफेन्ट दैया ना गोबां खोथा रायलायनो दं आदाजों सोंनो गोनां खोथा दङ बेनिफ्राय जों दा गारि सिङाव माने रायलायगोन आरो आदाजों अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो नैलै अरुणाचलाव मा दोङो अरुणाचलाव फैनानै हराव मा नुफैखो औवा मेवायानो बेसेबा बुरजा दखानाव नाय मोजां खोन्थिजोब नाय मेवाइ आइया आसारबो दोङो नै मा आसार बिलाय फानलौ मानो आसार औवा मेवाया बांसिन दङ औवा मेवाया दोङो आरो सिंसा सान मोनबाय देनजार खोन्थानो हागौमोनलै एसे लाइटखौ होलाय जामफ्रि होलाय लाइटखौ नाय नुबायना अरुणाचलाव हराव फैनानै आदानि अननायाव औवा मेवाइ वा आसरितलै ये एक में कितना है प्राइस एक में कितना है 200 बयाम मोनसेयाव 200 नै औवा दंफांनि ना माबानिबा हमना मोना नै बानलु फिसा आसार बानलु खेबजां फिसा ना ओरै आनारसबो दं बानलु बिराद माबि दंसैलै नै ओमफ्राय बियोथ' औवा मेवाइ आसार बिथ' औवा मेवाइ हाग्लिनाय आसारबो दङ हाग्लिनाय स्टाइला नै फिसा ओमफ्राय नैबे एसे लथब ओमफ्राय आरो गोलावबो दं नै गोलाव दं गोलाव आसरितलै मेवाइ एकदम आदा जों दा अबाव थांनो नागिरदों दायो टिपि टिपियाव मा नुयो टिभियाव नायनोलाय मा दं बे वाइन शप फेक्टरि दं ओमफ्राय स्टिल फेक्टरि दं ओमफ्रायथ' बेलेग गैला नायनो दा सानाव थांबा मोनसे जायगा दंमोन अर्किड बिबार बिदिनो माबा दंमोन आरो नाइटआवसो मोजां जादों नोंसोर बे भालुकपुं हालामाव थाफैनाया बेसेबां बोसोर जाखो बेयाव औ बेथ' 50 बारबाय 57 जाबाय 57 साकुरिनि खेथ्रआवनो नोंसिनि फादारा थाफैदोंमोन ना बै समनि आनडिभाइडेड गवालपारा जिल्लानि दानि बर्तमान क'क्राझार जिल्लानि बिटिसिनि खाथिनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि सेरनि थिलाफारानि होन्दोंना नोंथांखौ देबोरगाव होनो आरोना देबोरगाव नोंथाङा दा बे भालुकपुं हालामावनो जन्म ना बेयावनो जन्मलाय दा बाखि जेनेबा जोंहा ब्रादार सिस्टारमोना होजोंहाय जोनोम जाबोदों माखासे ঠিক আছে बर्तमान बेनि वेदाराथ' बिराद मोजां ओंखायनो नोंथांमोननि फिजिकेल फिटनेस नोंथांमोननि देहा पातिखौ बिराद समायना नुयो बिराद मोजां स्रां एरिया ना बेवहाय आक्का मानसि ना मा थायो बे जेनेरेलि मिजि मेजरिटि बांसिन दङ आक्का मिजि आक्काफ्रालाय बबे ओनसोलाव थायो आक्का जाहैबाय ना ट्रिजिनो बुरागाव पालिजि मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो वेस्ट कामिं जाबाय नैबे दै बारना हाजो एरिया हरिना बे इस्ट कामिं गोग्लैयो वेस्ट कामिंआव दं जों ना जोङो भालुकपुङाव बेसेबां पपुलेसन दं जोंनियाव आसामनि साइड अरुणाचल साइडआव साइडखौ बुंनो हाया दा बेसे दं नोंसोरथ' आसाम साइडआव निगमावसो दं नोंथांमोना आसाम जाहैबाय जोंना निगम शरतसिंहआबो सिएमआ खुलिनाय बे निगमानो ना शरतसिंह चिफ मिनिस्टार थाबा बै समाव खुलिनाय निगम ठीक আছে दाथ' निगम उथायबाय न दा बेहाय बर'फोरनि फरासुनाया माबादि फरायनाय बिथिङाव एफाराबथ' माने दासो एसे डेभेलप
जाबोगासिनो दं आरो सिगांनिफ्राय माने एसे माने डेभेलपआव फैदों आरो नोंथांमोना मा आनसलिक गोलैयो बर' फरायसा आफादा बरलिबिलि आनसलिक कमिटि एबसु मोजां नामाथ' मोजां बालुकफुं हाइ स्कुला सरकारि जाबाय नामा जाथ'बाय खोमालै नैबे एलपिआ जाबाय खोमा ठीक আছে समस्ति हिसाबै मा गोलैयो नोंथांमोना सथिया थेंक इउ दा जोङो फैयै मा मोनफैगोन टिपि स्वच्छ भारत अभियान मिशन हिसाबै बेयाव साब सिखोना जादोंना बेयावथ' एसे डेभेलप साफायानो ठीक আছে आरो बे ओनसोलाव फरायसुनाया अबे जायगायाव फरायो बिसोरो बे अरुणाचलनि मानसिफोरा बे नैबेनिया जाहैबाय नैबे टिपि एरियाना जाहैबाय माबायाव ओइ लवार आपार बालुकफुं न बे कलेज दंना गैया कलेज गैया हम जिल्लायावसो दं हम जिल्लायावसो आरो बेहा खयला फिल्मा बेसेबां सराव शुटिं जायामोन 1986 ना बे समाव जानाय खोमालै आंबो बारा माबाखौ खयला फिल्मनि शुटिंआ 1986 97 आव जानाय खोमालै 86 नङादां 1996 1996 खयला फिल्मा 96 बे ओनसोलावनो लादोंना बेनो बे साइड हाजोआव हेलिकप्टारजों बेरायनाया बै गाहायाव जाबाय दहाय डाउन ओंखारनाया ठीक আছে ब्रादारखौ लोगो मोना बिराद मोजां मोनबाय दिनै ब्रादारनि अननायाव जोङो टिपिखौ नुफैबाय इबो नाइटआवसो नाइटआव देयाव नाङा जोंनो नाइटखौनो नांगौ नाइट ट्रिपा लाइफआव हेपि ट्रिप एकदम थान्दा मुदा साइलेन्ट जायो परिबेस मोजां वेदारा मोजां वेदारखौथ' आरो बुंनो नाङा एकदम सुपार क्लिन एकदम जायगाया आंथ' दा भालुकफुं बै गाहायाव बै हादानाव हा मोनबा 100% आं थानो हागोन गाहायाव गाहायाव होमबा ब्रादार मोना डिफेन्सआव मावनाय मानसिफ्रा वार्क कालचार खालामनो हायो माने बेयाव आं खामानि मावनानै ओरैनो जानो हागोन माने बै बेयाव माइ जायो गय खेथि जायो बेनो आरो दुखुनांथाव बाथ्रा गयफोरखौ दाबो मानो मोजां गायना लायाखै आसरित जादों आं सिगां माने एबांसो जाबाय थायोमोन ना दासो जेनेबा 15 बोसोरसो दासो एसे मोजाङाव फैदों आरो सिगां दा ग्रोम जाजोब्बायमोन गयफोरा ना दासो गायहांदों ना सिगां माने एबेक्सनानो माने नै लुबाय नै खालामबाय दंफां लाइफां गासिबो दानफायजोबबाय न'स' सावजोबनाय बिदि जायोमोन खिन्थु हाखां मानिबाय टटेल न' दा टटेल जोंनि बिटिसि आव जेसेबां माने गैया माने खर'आव आरो नैबेबो गोजौआनो जेनेबा थेवब्लाबो माइ जायो बे दैनि सुबिदा दं जेनेबा अरुणाचला जोंना बे गारि लाखिनाया दहाय जों बेनिफ्राय जेनेबा बे गेट मोनसे दंमोन ना मोननै गेट बारबोआखै बेनि एसे 10-15 मिटारनिफ्राय ओरै आसाम जाबाय आरो साइडआ ओरै साइड बेसेबांसो बर' दं बे गाहायाव दं बेयाव 30,000सिम खाथियाव दंलै बर'आ ना सब गुबुननिफ्राय खारना थाफैनाय गोजा ना क'क्राझार बाक्सा बिदिनो बबाव कार्बि आलं नागालेण्ड बरिया जायगायाव थाफैदो आरो बेस्ट जायगा बिसोरो मावना जानोल' रोंनांगो सान्थि फरायनायफोराथ' गोजानावसो थांजोबनांगौ जोंना बेनिफ्राय कलेजफ्राबो खाथियाव गैया नालाय हाइ स्कुल दं बेयाव चारिद्वाराव दं बालिपारा कलेज तेजपुर मोनसे समाव बिराद धोनि जागोन बिसोरो राङापारा बेयाव थांनांगौ आरो जोंना बेनिफ्राय जायखिजाया 36 किल'मिटार थांनांगौ आरो कलेज थाङोब्ला मोनसे समाव गोबां धोनि जानो चान्स दं आरो माने मावनाल' जानांगौ बिसोरना ITDP एरिया बेसेबां बिगा ITBBया टटेल 3.5 किल'मिटार राउन्ड ना नङाबाबो थांनायाव 100नि बारासो थांलै दाथ' बे खाथि खालायावथ' दखान पाति होनानै जानायनिबो सुबिदा जागोन दा एफाराब मोजां प्लेस गैया माने दखान होनो माने ओरै साइडआव माने मेन गेटआ जाहैबाय फरेस्टनि साइडआव ओरै सिगुनबारि साइडआ दहाय नुनाया मेन गेटआ स्कुलफोरा सेन्ट्रेल स्कुल जानायनि चान्स दंना ITDPयाव दा स्कुल जागोन